बयनिख्रुइबो गोदैथारलै नाङाहाय मा नंगौब्रा बेवाइफोर नंगौ सिनिनिख्रुइबो गोदैसिन होनोब्ला जिलाफिनिख्रुइबो गोदैसिन होननानै बुङोब्ला जायखिजाया गोदै बुस्थुनिख्रुइबो गोदैसिन होननानै बुङोब्ला बे नोंब्रा बेवाइफोर थबसे बे नों बांद्राय दा बाख्रायहाय उन्दैफोर लाजियो बेवाइफोर लाजिबा खाजि गोमायो बांद्राय लाजिला जानाङालै बै गन्थंखौ हायोबा दानखाना लालै बांद्राय दिस्टार्ब होयो गन्थं गोलावबाथाय मिथिबाय लाजिनाङा दानि जुगाव लाजिनाय माने खाजि गोमानाय अब्लाबो लाजियोहाय मा बांद्राय लाजिनाङालै बेवाइफोर नोंनि गाराङा ओरैबायदि मोजां दाउ खौवौआलाय मा खालि खौवौल'सो होनो रोङो नाथाय नों मेथाइबो खननो रोंबावोब्रा बेवाइफोर बेनिखायनो आङो नोंनि गारांखौ लोब्बा लाखिनानै आंनि फैगौ नेक्स्ट प्रजेक्टआव नोंखौ सिंगार महरै लानोसै आं आयौ आं मेथाइखौनो खननो रोङाहाय मा आरे बेवाइफोर थबसि गावनि बिखुंनि मैलाखौ मालायासो नुयोब्रा थिग बिदिनो नोंनि टेलेन्टखौबो आंसो नुदोंब्रा मालाया नुवाखै आच्छा मा होनदों नों अमा राजा थोद साला काबाब में हाथ दिया मा बुंदों गोसा बुं मा बुंदों आंलाय गावनि बिखुंनि मैलाखौ मालायासो नुयोबालाय गाव नुवा बेनिखायनो नोंनो आयना लाबोदों आं नोंनि बिखुंनि मैलाखौ नायना लाबानो जाबाय नै आयनायाव मासे उल्थाब्रा नोंलाय हांग्रिमोनदि हौवाजों बिदि उल्था नांनो हामो नामा नोंजोंलाय आंलाय माला उल्था होनदोंखाय नंगौखौसो बुंदों दा आंनि बिब'जोंलाय मा मोनबाय थायो नोङो मा मोनबाय थायो नोङो बेवाइफोरजों बिदि स्टाफ थानो लाजिया नामा आरे हांग्रिमोनदि बेवाइफोरा इसेबां मोजां मेथाइ खनदों नालाय बेखौसो खोनासंफैदोंमोनब्रा आङो आंबोथ' बिराद मेथाइ खनो माथो नोंलाय माथो खोनासङा आंनि मेथाइ खननायखौलाय बेरे फुंजानि माथा गरम खालामनाङालै हांग्रिमोनदि आंखौ थांलाय नों न'सिङाव औ दे नोंनि बे आखलावनो आं हिनजावखौनो 10 जनसो लाबोनोसैलै मिथिबायना खें खोनासंनो हाला आं हिनजावखौ नोंनो ओरैनोबाबो नांखागौ आं खें होनबाबो होनाबाबो बुंबा हिनजावासो गाज्रि जायोना हिनजाव गाज्रिखायसो गदाय लादों जायोना बाहानासो इफोरो हिनजाव नांगौ जानानैसो हिनजाव लाखायो बेयाव हिनजावा गाज्रिखाय लाया जेब्लानिफ्राय बे न'खराव आगान होफैदों अब्लानिफ्राय अननायखौनो मोनाखै आङो हिनजाव नांगौ हिनजाव लाइन मारि खुमानाय हिनजावजों फनाव रायलाय खुमानाय बिदि आखलानो जोबा माथो नोंनाव माथो नों आंनि पेहला लाभ नङा ना ट्रु लाभ नङा ना नङाबालाय मानोथो हाबा खालामफैनायमोन आंखौ आंलाय हाबाया माबायदि जायो हाबा जाखांनायनि उनाव माबायदि मोनो बेफोरबायदि साननानैसो हाबा खालामदोंमोन दा खर' गोबोरखि गोनां हाबाखौ बिदि नायजायो नामा हाबा जानायना नायनि आं होननानै हाबाया समाजनि मिथिंगानि जोंनि बुहुमनि बिराद मोनसे गेदेर बिबान मिथिबाय जानला माला हाबा जानांगौ होनबानो जाजायाथ' बांद्राय खें बुंनाङालै हिनजाव गदाय लामारसिगोन आं नोंबो बांद्राय उदफात दाजा हौवा गदाय लाबोनानै लाफैगोन आंबो मा होनखो नों हांग्रिमोनदै बारा दाबुं नों हिनजाव गदाय लाबोनानै लाफैनो हायोबालाय आंबो हौवा गदाय लाबोनानै दोनफैगोन मिथिबाय मा गोदाव सोरावलै गोदाव सोराव जायोना हिनजावफोरनि बुंनायखौबा गोखा खोनाखायो दा नोंसोरबायदि हौवाजों बुजानायखायनोथ' आजिखालिनि हिनजावफोरा खारग्रा जाबाय खायसेया गासिखौबो बुङाखै खायसेया गोसथोलायनानै खारखायो नाथाय खायसेफोरा हौवाफोरनि एकदमबारे उदफात आखलावसो खारो मिथिबाय आं गावनि मेगनजोंनो नुदों कत्त' हौवाफोरा हिनजावफोरखौ बुयो गामिनि मानसिफोराबो नायनानैल' थायो न'खरनि जानायखौलाय जोंलाय मा खालामनो होननानै हिनजावाथ' कत्त' बुजायो खायसे ब्रेन डेमेज जालायलायो खायसेया ओरैबायदि बुजायो दै गुदुं सारजालायनाय गनजों बायफ्लेलायनानै बुजानाय बुद्रु बुजानाय बेफोरबायदि हिनजावफोरनि दुखुखौ सोर साबेसेया नुदों खारनायखौसोल' नुदों खारनायनि आन्दोआव मा दं बेखौथ' नुवाखै खालि गोसथोलायनाय लाब साब बेखौल' नुगोन आरो गोसथोलायनायनि आन्दोआव बा न'खरनि आन्दोआव मा जादों न'खरनि आन्दोनि फैसालियावबा मा जाथाय जादों बेखौथ' जों रावबो बुरखांनो थाङा खालि हिनजाव खारदों हिनजावाल' दाय जायो हिनजाव हारसिं खारदों आरो हौवाया लाङाखै हौवा लाहाबोथ' न'खर दङ संसार दं बे हौवायाबोथ' दाय मोननांगौ खालि हिनजावफोराल' खारदों होननानै हिनजावाल' मा दाय मोनबाय थायोहाय गोदो गोदायनि जुगनि हिनजावफोरा हौवाफोरखौ भगबान सानोमोन हौवाफोरखौ भगबान साननानै हौवाफोरनि इनाय अयथासार खालामनायफोरखौ सहायनानै थायोमोन दा जुगा सोलायबाय हौवासा हिनजावसा गासिबो समान मोनथाय दङ बेनिखायनो हिनजावसाफोराबो दा सहायला हौवानि बुनायखौ बेनिखायनो खारो बेनिखायनो मानसिफोरा डाइभर्स जायो हौवाजों बुजाना थानो हायिनि थाखायनो गासिबो हौवाया हिनजाव बुवाना आं गासिबो हिनजावनि खोथाखौनो बुङाखै बांसिनानो बिदि जायो होननानै बुंदों दाबो बहुद दङ माथो जोंनि गामियावनो हौवाफोरा हिनजावफोरखौ बेसेबां बुयो रावबो माथो जेबो हमथाखौनो होया बेसेबां दोखो बुजानानै सिलाइन लाଗୁलायनाय जायो डाक्टरनाव थांनांगौ मेडिकेलाव थांनांगौ बेफोरखौ सोरबा माबा बुंदों नामा बुजानांगौबा
उनावसो बुजागोन मालायालाय माखायनो मालायाथ' जेबो नुवा जेबो नङा न'खरावलाय एसे एनै नांलायनाय जायो होननानै इदिसो बुंगोन दानि जुगाव दायनिगिरिया जेसेबां साजा मोनथावगौ बे दायखौ भुगिनायफोराबो एसेबांनो साजा मोनो जाय मानसिया दायनिगिरिखौ मिन्थिखानानै सहायबाय थादों बुजाबाय थादों बेफोरबायदि मानसियाबो समान दायनिगिरिनो जायहा साजा मोनदों जायहा बुजादों आयेननि आखाइ लानांगौनो मिन्थिबाय इसेबांखिनि खोथा बहा मिन्थिगोन नोंलाय नैबे हांग्रिमोनदिया ओरैनो हिन्दी रोङाखैथ' साबधान इन्डिया क्राइम पेट्रल नायनानैसो रोंदों दा साबधान इन्डिया क्राइम पेट्रलावनो माखासे खोथाफोरखौ मिन्थियो मिन्थिनाङिफोरखौबो बेनिखायनो समाजा मा सानो बेखौ बाद होनानै गावनि फ्रिडमखौसो नायनांगौ नों गावनि हौवानि सिङाव थाबाय थागोन नामा अनजाया गारानो बुजाबाय थानोसै नामा सामफ्रामबो ओमफ्राय बुंलाय आं नोंखौ माला बुवा नोंनि बेफोरबायदि आखलानो बुनायनिख्रुइ खम नामा हिनजाव गोसोथोना हिनजाव लाइन मारि खुमानाय आंखौ मिन्थिया सानदों नोङो आरो बेवाइफोरखौलाय मानो नोजोर होगासिनो बांद्राय खालामोब्लाना आंबो हौवा गदाय लाबनानै दोनफैगोन आं नायबाय था शाला माइसे माथा गरमलै बे हांग्रिमोनदिजों चा गोसो थोनाय सिख्लाखौ मोनाबा बिदिनो जामारो नाङाब्रा सानद्रे नोंजों आं रायजाफेराखैमोन दिनै हांग्रिमोनदिजों रायजानांबाय आं जियानो जादोला नैबे अमा राजा फान्था गेलेया जेननायाव गैयालै हिनजावखौ दजजनसो लाबोगोन आं आलु बस्ता लाबोनाय बायदि उन्दैफोर अमा राजा आं थांनोसै आइला मानो थांनो ओंखारखोब्रा दा थांलै दा थां ओरैनोबा हांग्रिमोनदिया आंनि खर' जागासिनो नों थांबावबा आरो बांसिनसो खर' जाबावगोन बियो प्लिज बेवाइफोर दा थां आं नोंसोरनि रायजो जानायाव गेजेराव हाबला उन्दैफोर थादो दे बिदि होननाङाब्रा बेवाइफोर नोंसो आंनि दुखु सुखुखौ बुजिलै दा थांब्रा दा थां नांगौबा गाबोन समफोर थांब्रा गाबोन समफोर र' होमबालाय हांग्रिमोनदिखौ बुंनि आं आरो उन्दैफोर हांग्रिमोनदि बुंनायखौ गाज्रि मोनना दे बेलाय ओरैनोसो रायो नोंखौ सिं सिं जोबोद अनो है हांग्रिमोनदि आंखौ अनाबाबो जायोलै जायखिजाया बेवाइफोर नोंल' आंजों जेब्लाबो थाफाबाय थादे गोजानाव थानानैबाबो ओइ आफा मा बेटा आखलखौ सोलायला नामाब्रा नोंलाय आफा थोद मा गाज्रिल' नुबाय थायोब्रा बिफानि आखलखौ बिदि गाज्रि नुयो नामालै नोङो बारा फोथायजायाना आफा नोंखौ बेनिखायनो एसे दाउट जानांगौ गोनां जायो आच्छा आफा रुम एक्सट्राखौ माला मोनगोनब्रा आंलाय मालै बेटा बिहामजो लाबोनायनि इरादा नामा है दानो लाबोथ' आरो आच्छा नोंखौ आं बिहामजो लाबोनोबो होखाया नोंखौ गोरजियासो हरगोन आङो बिहामजोनि न'आवसो नोंखौ बिलाइ हरगोन आं नंगौना नङालै आफा मा नङा नंगौब्रा नोंखौ आं बे न'आव दोनाथ' नोंखौ आङो बिहावनि न'आवसो दोनहरगोन आफा आङो बिहाव बिखुनजोनि न'आव थायालाय हिनजावफोरखौसो लाबोनो सानदोंमोन आं नोंनि बिहामजो महरै मा हिनजावफोर माने साबोसे जायखौनो मोजां नुयो बेखौनो लाबोजोबगोन आं आफा आइला आंनि आखला बेनावसो मोनहैब्रै जोब्बाय माथो हाय बेटा थांसां स्कुलाव आंखौ गाबथारदों सानदों नामाब्रा आफा आंबो एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रासोब्रा आं गाबाखै नोंखौ नायदोंसो आं नों बेसेबां खुसि जायो आंनि गाबनायाव साला बिमाबो फिसाबो मासे आंनि खर'ल' जाग्रा जाखोब्रा बिसोरलाय उन्दैफोर अमा राजा मा जाखो बेवाइफोर मा होनखो हांग्रिमोनदिया जागोन दे होननानै बुंदों आं थानो हागोननो नाथाय नोंजों रायलायनाङानो ओमफ्राय नोंखौ बाजाराव थांनो खिन्थादों मैगं थाइगं लायनो नै गावहानो आंजों रायलायजानो बायो गावहानो आरो आंजोंनो नोंखौ रायलायनो थिनहरलायबाय बेनिखायनो अमा राजा हांग्रिमोनदिखौ दा रागा जों बेवाइफोर बाजाराव ओंखारलांनोसै आं बुं नोंनो मा नांगौ जेबो नाङाहाय नों जेखौ लाबोयो बेखौनो लागोन दे जागोन दे बे अमा राजालाय मानो दाबो सफैयासै माथो आंखौ लोगो हमनो बुंदोंमोन दिनै टांटारान साम' खिंख्रि सनानि जिन्जिरि अमा राजा नों आंनि फनफोरखौ मानो थिखाङा थाब मानो मेसेज हरबाबो रिप्लाइ खालामा बांसिनानो हराव रिसिभ खालामा नोङो मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरा हरावसो रायलायो नोङो आरो हरावसो आंखौ इगनर खालामो दा आं मा होननानै खिन्थानो आं जे हाबा जानाय हौवासो बेखौ खिन्थाबा बेफोरबायदि समायना सिख्लाया आंनि आखाइनिफ्राय बारग'गोन ना बेनिखायनो खिन्थाथ'वालां माने हराव थाब उन्दुनायनि नेम दङलै थाब उन्दुनांगौ थाब सिखारनांगौ होननाय बायदि आरोना बेनिखायनो हराव फन हराबाथाय दुखु दाजाब्रा नोङो ओइ साम' खिंख्रि नों बेवहायसो दङ अमा राजा आं बेखौ बिराद गियो सोर बेलाय आंनि एक्स बयफ्रेन्ड जौ फाग्लाथार बिराद दाखुखा जि बुयोमोन आंखौ जौ फेनानै बिनिखायनो आं बेखौ ब्रेकआप होदोंमोन अमा राजा आंखौ बासाय अमा राजा नङाबा बियो आंखौ बुगोन आंनि गार्लफ्रेन्डखौ बुग्रा नायनो आं मने हम मालाय गावखौनो हिर' बायदि मोनदों नामा नों सोर आं अमा राजा मा लाब्रा भाजि एवनानै जाजानो लुबैदों नामा देलाय जालाय नायनि ओइ बै सिख्लाया आंनिसो मिथिबाय आं थासान्दियाव नोंनि बोरै जाखोलै बे सिख्लाया आंनिसो गार्लफ्रेन्ड नोंखौनो गार्लफ्रेन्ड सामलायनो रोङि बयफ्रेन्डफोरखौ होख्लायगोन आं
आयदा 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 नोंनि बे खुगाखौ बिसिख्लाबजोबगोन एबारनिफ्राय साम' खिंख्रिनि आसपासावल' नोंखौ नुथोंलाय ओरैबायदि बुगोन ना खिथौथिंजायसो हांला होगोन आं मिथिबाय जाबाय आं साम' खिंख्रिखौ दिनैनिफ्राय सिनायला नाव फुट थेंक इउ अमा राजा मानि थेंकिउ ब्रा मानि थेंकिउ बुंलाय अमा राजा आं जोबोद दुखु जाबाय थायोमोन बे सेंग्रानिफ्राय बोरै सुटकारा मोनगोन दिनै नोङो आंखौ बे सेंग्रानिफ्राय सुटकारा होबाय बेनिखायनो थैजासिम नोंनि सेराव ऋणी जानानै थागोन आं आंखौ अराय सम अनबानो जाबायब्रा अमा राजा नों जिखियानो जाया मानो दुथाङानो जाया मानो सिखावानो जाया मानो दाखिदानो जाया मानो नोंखौ आं अराय सम मोजां मोनसिगोन हाय बे समावनो खोन्थाखाना लानोसै नामा आं हाबा जाबाय होननानै नंगौ नामा नंगौ अमा राजा अब्ला आं नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थायाखै बिराद गिदिर सिक्रेट लाखुमानानै दोनदों नों आंखौ मुगायाथ' मा नोंहा गार्लफ्रेन्ड दंखायो जेबो नङा नोंनि गार्लफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामबानो जाबाय माने गार्लफ्रेन्डनिख्रुइबो बिराद सायावलै माने आं हाबा जानायसो गथ' सासेबो दं जेबो नङा अब्लाबो आं नोंजोंनो जुलि जागोन रायजोफोर नुबाय खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाया बेनो खासेव बिदैखौबो हाजो खंखराव नागिरना मोनो होननाया बेनो हिनजाव गराय मोनमारसिगोन नामाब्रा होद बारा खुसि जाजायालै दानो शनि ग्रह मंगल ग्रह बुध ग्रह बृहस्पति ग्रहफ्रा खबर मोनलायगोन अमा राजा मा सानखो बेखौनो सानदों माने नों आंखौ मुगै माराथ' मानो मुगैनो अमा राजा आंनि जिउनि बेसेबांबा गिदिर जेंनाखौनो सुस्रांना होबाय नों जेब्ला आं नोंखौनो अराय सम सिबिबाय थासिगोन जासिगोन दे जासिगोन बांद्राय खुसिजोंनो दा हाथायफोरानो लोरिला जोबसिगोन जाना थांदो न'आव थांदो आंबो नैबे मनाखौ लानानै बाजार खालामना फैनोसै आरो रावबो मोनथियै बायदि एकदमबारे सिरि थाफ्लानोसै नोंबो सानैसो सिरि थादै रावबो खोन्थानाङा आंबो जेबो नंथारै बायदि ओंखारफ्लानि आरो दै हरदो मनाया आच्छा मोनसे खोथा नोंनि हिन्जावा आंखौ गनायगोन ना हे साम' खिंख्रि दुनियाव रावबो हिन्जाव उजिफेराखै गावनि फिसायखौ गदाय हिन्जाव लाजानो लुगैग्रा बहा लुगैनोब्रा देथारनोसो होसिगोन बे जों सानैखौ आच्छा बेफोरखौ नों आंनि सायाव हेगारनानै हो आं हांग्रि मोन्दिजों रायलायगोन दे जागोन फाग्लिया मोथो गोसो थोमारबाय नामाब्रा आंखौलाय हांग्रि मोन्दिजों रायलायनो ओंखारलायबाय जियानो जादोला हिन्जाव गदाय मोनबानो जाबायलै अमा बेदर जायै जायै मोदोम खिथु बिखा उदै गासिबो समान जाजोब्बाय एबार गावखौनो रेजें खालामना लानोसै आं एबार गावखौनो रेजें खालामनानै जायखौनो मोनो रागा जोंबानो बारलाबायनानै जोसिलाबायनोसै आं ओरैनोबा दाना एसे एसेयावनो रागा जोंग्रा जाखाबाय आं जायखौनो मोनो बेखौनो बुलाबायनो जोसिलाबायनोसो लुगैग्रा जाबाय आं दिनैथ' बमब्र आंनि फनबो थिखोलायाखै साला दाउस्रि देलायजों दै दौलायनाया फटक साफायनानै फेसबुकआव हगारलायदों बिसोरो गारां सानैखौबो दुम्फाव बे लामा गेजेरावलाय मा खालामबाय थादोंब्रा नोंलाय मानसि बुनो मोदोमखौ एसे रेजें खालामदों आं एक्सारसाइज खालामग्रोदों आं बिराद गोबाव जाबायमोनलै दुम्फाव नोंखौ मानसि बुनाय खोनायैया एबारलाय नोंनि टारगेटआव सोरथो दङ सासे ओइ दुम्फाव आं मोनसे बुस्थु नुदोंमोनलै मा बुस्थु बेलाय माबालै आंनासो मेगना गाज्रि जाखो ना फेसबुकआसो गाज्रि जाखोथाय बमब्रमाजों दाउस्रि देलायजों दै दौलायनाय फटक नुदोंलां फेसबुकआव माबा रिलेशनशिप स्टेटासबो होलायलायथारदों नुदोंना नुवाखैब्रा नुदों आच्छा दासो बुजिदों आङो रागाखौ होखारनो थाखाय रेडि खालामखादों नामा नोङो आइला मालै बे लामा गेजेराव एक्सारसाइज हा बे लामा गेजेरावसो एक्सारसाइज खालामनो मोनबायना नोङो दुमफाव ना मानसिफोरनो खोन्थादों नै आं एक्सारसाइज खालामदों होननानै हा ओइ अमा राजा फैलाय बुलायनि मानो बुलायनांगौब्रा दायानो गैया दाय थाबासो बुलायलां ओइ अमा राजा फैना आं नोंजों बुलायनानै प्रेक्टिस खालामगोरनि मानो होनोब्ला आं सानै मानसि बुनांगौ बिदिखि बुलायनो लिङोलै अनलायनो लिंबा बेलेग खोथामोन आं सिख्ला मानसिफोरजों बुलायनो बोरैबा उसुबिदा मोनोलै अननोसो ओंखारो आङो होद आं बुलायनो हानाय नङालै होमबा थां गावबागाव लामाजों आइला गावहानो लामा गेजेराव मैदेर जांमाथां थाथेना होनानै आं बबे लामाजों थांनांगौ जाखोब्रा नोंहालाय बहाथो थाङामोन अमा राजा हाथायाव एसे थांदोंमोनलै माबा बानलु गैया मैगं गैया हालदै गैया पियास गैया सामब्राम गैया होननानै दावराव जाबाय थायो बेफोरखौनो लानो थांदोंमोन आं आच्छा ओइ नोंसोर सानैया बमब्र आरो दाउस्रि देलायखौ नुदों ना
मोनसे खोथा दासो गोसोखांदोंलां बमब्रा माथो दाउस्रि देलायखौसो आजिखालि गुलु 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 गुलुलाय माथो फेसबुकाव दै दौलायथारदों बिसोरो फटक लालायलायनाया आं गासिखौबो मिथिजोब्बाय खालि खोन्थाल' बमब्रा दाउस्रि देलायखौ नुदोंना नुवाखै ओइ दंफाव लेदे बुसाव बमब्राखौ गारदो नोङो गारदो नों होनबानो मानिगोन नामा आं होननायखौ मानियाबा गाबनांगोन नोङो गाबनांगोन मालाय बमब्रुआ दुमफावखौसो मोजां मोनो ओइ सन्थला नों मा बुजिनोब्रा लाइ होबा लाफाखायो होननाय मोनसे बाथ्रा दङ मिथिबाय बेथ' बमब्रबावसो है सोरखा ओइ अमा राजा मा जाद होनोब्रा नोंलाय जोंनो अराव माने गिहु लगायना होबावो आंनि दुखुखौसो बिसोरनि सायाव हेगारोब्रा आङो मानो मोनलाय होनोब्रा बिसोरखौलाय जाय जाय मोजां मोनलायदोंना बिसोरखौ मोनलाय होनोनो नाङा जेरै जों सानैयाबो जोंनि सैथो मोजां मोननायखौ मोनाखैना ना आं सोमस्रिखौ मोनखो ना नों हांग्रि मोन्दिखौ मोनखो बेफोर गासैबो खाफालनि लिरनायब्रा एबारनिफ्राय खाफालखौ जों लिरसिगोनब्रा मालायनि खाफालखौ जोंसो लिरनानै होनोसै जाय जाय मोजां मोनलायदोंना बिसोरखौ गावस्रा होलायजोबनांगौ बे खामानियाव नों आंखौ हेफाजाब होगोन ना होआब्रा सन्थला भाइ आं सैथोनि लामाजों थाबायग्रासोलै मालायनि थार मोजां मोननायाव बोरला थिरबायदि हाबसन होयालां ओइ भाइ जौनि बासथाब्रा जौनि जौ होगोन ना आं नोंनो मानो जौनि बासथा होखोब्रा आं जौ होनबा जिउबो बावलायथारगोन आङो मानो बिदि बुङोब्रा दे जागोन हिनजावफोर बायदि मानो गाबोब्रा दागाब आच्छा दे आं थांनोसैलै दा हांग्रि मोन्दिया खाव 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 दाउखा बायदि हांसो गारमाफोर बायदि गेब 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 गाबबाय थागोन दे थांदो होमबालाय जौनि बासथा होफ्लांना लाबायलां अमा राजानो मोजांसो जाखो ना गाज्रिसो जाखो मिथिलालां हेलौ थेंक इउ मोजां जादों ना बमब्रु आरो आंनि फट'आ अके थेंक इउ लोगोफोर थेंक इउ आयौ बाला सन्थलासो माथो आं नङाबालाय सोरथो जानांगौमोनब्रा whatever आच्छा दाउस्रि देलाय नोंना बयफ्रेन्डआ बमब्रुआ जामारबाय नामाब्रा माथो फेसबुकआव फट' होलायथारदों नोंसोरो औथ' आरो बमब्रुजों आंजों गोसो थोलायबाय नों मिन्थिया आरो मिन्थियाखैथ' आरो बमब्रु आंनो खोन्थायाखै बा एसेबां मोजां पियर दस्तियानो बमब्रु आंनो खोन्थालायाखै आरो मारै खोन्थानांगौ जाखो हिनजावनि मामला मिन्थिबाय गोसो थोनायनि मामला नंगौ नामाब्रा दस्तिया दाउस्रि देलायखौसो मोजां मोनबाय नामालै बेफोरखौ साननानै आंनासो खर'आ गिदिंसिगोनलै बमब्रु आंनि थार लोगो जाहैबाय नालाय लोगोआ लोगोनो खोथा खोन्थायाब्ला लाखुमानानै दोनोब्ला दुखु मोनोना ना रायजोफोर दुखु मोना होनलाय औ मोनोना आंबो मोनदों आफा मा जाखो आइ फावगालि आफा आं भिडिअ रिल्स बानायनि नों मबाइल हमनानै होदे मा रिल्स बेलाय आफा बेखौबो मिन्थिया नों मबाइल हमनानै होदे आफा मोजांनो आं मिउजिकबो लगायखाबाय दे दालाय मा खालामनांगौ रेकर्डखौ अन खालामदो बेनिफ्राय आं मोसानोसै दे अब्लालाय कासा बादामसो जालायगासिनो ना आइ फावगालि फरायनो गारनानै बेयाव कासा बादामसो मोसागासिनो ना नों जल्दि न' सिङाव थां आरो नाजिबदां नोंलाय फिसाजोखौ फरायनो खोन्थानो नागारै बेहा माबा कासा बादाम भाजा बादामावसो जइन जाफादों माथो जाखोब्रा दसे रंजादोंसो दा गथ'फोरखौ एसे गेलेनोबो खोन्थानांगौ थैफोरा खारस्रांनायनि खालि मबाइलावल' जिरायनानै रुम सिङावल' न' सिङावल' मबाइल नायबाय थाबा बोरै जानांगौ जाखो बांद्राय स्ट्रिक्टबो जानो नाङालै बांद्रायल' जाबाबो गथ'फोरा बिमा बिफानि खर'आवसो गाखोयो दे जेबो नङा दे आं नेक्स्ट टाइमनिफ्राय मोजाङै नोजोर होगोन नोंनि नोजोर होनायानोसो माथो दुमफावसो बेलाय ओइ दुमफाव फैलाय बिथिं फै आयौ माइसो रागाहाय दुमफाव जिराय माथो बुंनो आरो रागा जोंदों आं मानो दाउस्रि देलाय आरो बमब्रमाखौ फेसबुकआव नुदों आङो फट' साफायलायनानै सानैजों दै दौलायदों बेखौ दाउस्रि देलाया फेसबुकआव पस्ट खालामदों ओमफ्राय आंनोबो टेग खालामबावलायो ओमफ्राय रिलेशनशिप स्टेटास होना लालायबावलायो मा मोखांखौथ' नायबाय थाखो थांनानै बोस्लिनाया मानो दाउस्रि देलायखौ
दाउस्रि देलायखौल' बोस्लिंबा मा जानोसै बमरुआबो दाउस्रि देलायखौ मोजां मोनबाय खोमा माथो आंनि फनखौनो थिखांला मानसियानो एलायथो आं मिथिखायोना हौवाफ्रा बिदिनो थगायसुला थकेबाज हिनजाव सासेखौ गोसोथोनो रोङा अननो रोङा गोदान नागिरबाय थायो बेखौलाय आंनिथिंलाय मानो नाहरनानै बुंखोब्रा नोंलाय मानो बुङा नोंबोथ' सासे हौवाना बेनिखायनो बुंबाय आरो जाबाय नोंसोर सानैयालाय मानोथो नांलायनांगौ जाखो प्रब्लेमा आंनिसो दा ओइ दुम्फाव खोनासं सम थानायावनो दाउस्रि देलायखौ साजा होआब्ला उनावहाय बिराद गाज्रि जालांगोन मिथिबाय ओरैनोबा हौवाफोरा गाज्रि सिख्लाफोरखौ गाज्रि आखलनि सिख्लाफोरखौसो बांसिन मोजां मोनो बुनोलाय दाउस्रि देलायखौ हायो आङो बमरुनिफ्राय मिथिग्रोनो लुगैदों आं खोथाया मा बमरु सोमरु नेबाय थानांगौ जाखो दाउस्रि देलायखौ बुहैग्रो बेनिफ्राय बमरु माखौ बु औहाय बांद्राय नर्मेल जाबाय थाजामारहाय हैथारसै आं मा जाबाय थायोब्रा नोंखौबो गियोसो आङो नोंबो माथि दाउस्रि देलायखौ मोजां मोनखोमायोसो खोमा ओरैनोबा दाउस्रि देलायखौ जि मोजां मोनदोंमोन दा साननैसो आरो मिथिङावबो जि सिथाब जिरायलायदों सानैजों धोद दाउस्रि देलायानो सिथाबना जिरायफैदोंबालाय आंलाय माथो खालामनांगौब्रा नोंनाबोथ' खम गोसो सिङाव लाद्दु फुथिदों आरो ना दाउस्रि देलाया नोंनि खाथियाव जिरायनायाव बाथो नोंनि खोथाखौबो मिथिखायो आंबो दुम्फावजों दाउस्रि देलायखौ बुनो थांनि र' ओंखाम जाना लाहैगोरनि धोद बे दाउस्रि देलायनि थाखायबो बिराद न'खराव दावराव जाबाय थायोलै जारला जाबायना मबाइला गोमाना होनानै दुम्फावा खम फन हरदोंलै बे आंनो दाउस्रि देलाया जोंहानि न'आव फैनायनि उनावनो मबाइला गोमादोंलै ना दाउस्रि देलायासो लानानै थांखोब्रा आंनि मबाइलखौलाय बारा थिग नङाना दाउस्रि देलायाबो ओइ बमरु ए दुम्फाव ओइ नों दाउस्रि देलायखौ मोजां मोनो नामाहाय हद मा गिलु बालु सोंथिलै बे नों मोजां मोनोबा मोनो होननानै बुं मानो मोजां मोननांगौ जाखोब्रा आंलाय दाउस्रि देलायखौ अब्लालाय माथो दै दौलानाय फट' साफायनानै हेगारदों दाउस्रि देलाया आरो रिलेशनशिप स्टेटास होलायथारदों माथो फेसबुकआव माबायदि मानसिमारलै बे दाउस्रि देलाया ओइ दुम्फाव आं दाउस्रि देलायखौ मोजां मोनाखैलै अब्लालाय फेसबुकआव मानो फट' हगारदों दाउस्रि देलाया नोंजों रिलेशनशिप स्टेटास होलायथारदों माथो मा बेलाय मोजां बुं आं माने ओरैबायदि सोमोबाय ओरैबायदि गोमोबाय आं बिहु जाहांसो मोनबायलै बे दाउस्रि देलाया मासे दुस्थ'मारलै मानसिया जोंहानि न'आव दै गांदों होनना फैनानै दै होदोंमोन आं बेखौनो फट' साफायनानै बे बिदि खालामबाय आरो दै गांनायखाय दै बिनायखायसो दै होदोंमोन आं दै गांनाय मानसिनो दै होआबा फानफेवालि दाउ जायोनो बेनिखायनो होबायब्रा आं ओमफ्राय नोंखौ फन हरदोंमोन आं माथो जाखो मानोथो फन थिखाखै माबोरै फन थिखांनोब्रा मबाइलानो दाउस्रि देलायखौ लोगो मोननानै गोमाबाय आंना बहा थाखोथाय मबाइलखौ नागिरबाबो मोनाखै आं दा आङो मबाइल दखानावसो गोदान मबाइल लाहैनो नागिरदों साला बे दाउस्रि देलायखौनोथ' मा खालामनांगौ जाखोब्रा माबा मबाइलखौबो दाउस्रि देलायानो लादोंदां थिगबो गैयालै दखनाबो खावोना मानसिया मबाइलालाय माथो गिदिर लादोंबो दांलै र' खबर लाहैनि आंबो थांफानि नामा दुम्फाव ना बे जोंनि हिनजावफोरनि मेटारसो नों फैनाङा दे अब्लालाय ओइ दुम्फाव हा हापां मा जाखो आंबो दाउस्रि देलायखौ बुनायाव थांफागोन नोंलाय माथो आइननोसो हेगारगोनबालाय ओहो आइननि आखायाव होला आङो आइना बेखौ लाङोब्ला ना गाबोननो हगारफिनगोन जेलनिफ्राय सानसे साननैल'सो जेलाव सोगोन गाबोननो फैफिनगोन बे दुस्थ' खामानिखौनो आरो मावफिनगोन बेनिखायनो दोखो बुग्लिनांगौ थाव बुनो थांसै फै